डाइरेक्ट पलिटिक्सआव आङो दिनै प्रथम कुनुदिन आङो आगे बेसे कन्टेस्ट खालामफेराखै आङो समाजनि खामानिखौनो मावबाय थादोंमोन आगोलबो साख्रियाव थानाय समावबो आं मावदों समाजनि थाखायनो आरो साख्रि गारनानै आङो पार्टियाव थाबाय पार्टियाव थानानैबो आं मावबाय थादों आरो रायजोनि अनुरद आरो पार्टिनि अनुरदाव आङो गसंनो ओंखारदों आंबो राजि आरो रायजोनि थाखाय आं खामानि मावगोन जेब्लायबो आरो देरहानाया खाथां माने आं दहाय बुंबाय नोंसोरबोथ' खोनाबाय माने बाहाय रिजनेल पार्टिनिसो खामानि जोंनि अट'नमास काउन्सिलाव आरो बे ओनसोला जाहैबाय जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिआरआ ओरैनो व्हाइट पेपाराव ओरैनो एग्रिमेन्ट खालामनाय आयेनगत भाबै बिटिसि आरो बे बिटिसिआ जोंनि थाखाय बाहाय नेसनेल पार्टिनि खुनु खामानि गैया नेसनेल पार्टिनि हिडेन एजेन्डा थायो बिसोरो जेब्लायबो गावसोरनि सार्थआव खामानि मावगोन नोंनि आंनि जोंनि एरियानि थाखाय बिसोरो जेबो मावनो हाया प्रायरिटि बेसआव थांगोन आङो गिदिर खोथा होआ उमुक मावगोन थुमुक मावगोन होननानै आं खोथा होआ खिन्थु प्रायरिटि बेसिसाव रायजोजों कनसाल्ट खालामनानै आङो खामानिफोरखौ मावलांबाय थागोन सोर बुंदों गर्जन बिथांनि पार्सनेल एसेसमेन्ट जोंहा बेहा बुंनांगौ खोथा गैया रायजोफोराथ' बिराद एखेबारे रेडि दिनै नुबाय एखेबारे बोथोर गाज्रि होमबाबो फैदोंना आरो बिथोरावथ' मा अबस्था जानानै दं नोंसोर निजे मिथिगौ हयथ' ग्रेट फिलिं बुंनायजों जाया नुलांगोन सोरबा बुंबानो जे माबा मोनसे जागोन बे नङा रायजोफोरा मा सान्दों नुलांगोन 23 नभेम्बराव बेखौ क्लियारलि नुगोन 2025 मायथाइयाव बिपिएफ सरकारा डेफिनेटलि फैगोन